दालां साजों दै बोहैबाय माने एसेयावनो ओमफ्राय हेलौ गाइस आंनि गोदान मोनसे भिडिअ बेखौबो गोसो गोरबोजों बरायनाय थाबाय दिनैनि आंनि गोदान मोनसे भिडिअआव बयनिसिमबो गुड इभिनिं दायो टाइमा 1ता जाबाय आरोना ओमफ्राय जों दा बल खेला नायनो नागिरदों बेखौनो नोंसोरजों लोगोसे शेयार खालामसै आरोना भिडिअ होयाबो गोबावखाय दिनै बेखौनो शेयार खालामलाबायनोसै आरोना गाइसमोन थ' बिदिखौ इन्टारेस्टिं बा जोबजासे नायलांदो बलानो जाहैबाय आन्डार 13 आरोना आन्डार 13 आरो 14नि खेला जागासिनो ओमफ्राय दायो जाय जानानै दिनैहाय फाइनाल आरोना दा फाइनाल दा बेखौ जों नायनो नागिरदों आरोना दिनै माइबो गायनाङा ओरैनो बेखार दङ दा बेखायनो बलखौनो एसे नायसै आरोना दा बिदिबा आंजों लोगोसे नायलांबाय थादो आरोना गाइसमोन ओमफ्राय लोगोसे चेनेलाव सोरबा गोदान हाबसनफ्लांदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो आरोना गाइसमोन लोगोसे भिडिअखौबो लाइक होलांदो बिदिबा नायलांदो ओमफ्राय दैयाबो जार हादो माबाया दैयाबो जाहाथे नायनो अखाया जार हादों ओमफ्राय दैया जा गिदिर देरबाय आरोना दा नोंथांमोननो देखायलांगोन आं दैखौ लामाथिंजाय नै बेनिफ्राय जुम खालामना देखायहरनो फुरा दै जोब आरोना बे नै ना सारगासिनो आरो बेयावनो थ' बिदिबा भिडिअखौ नायलांदो आरोना इन्टारेस्टिं मोनोबा लोगोसे भिडिअखौ लाइक होलांदो आरोना दा जों साइकेलजों थांगोन आरोना खाथि जायो बारा गोजान जाया खुंगुरि सिसपिआर थाग्रा आगोलहाय एनडिपिफोर थाग्रा केम्प खाथियाव आरोना थ' नायलांदो भिडिअखौ आरो बिथांमोननि थाग्रा जायगाखौबो नायलांदो आरोना मा अबस्था जाना थाखो दाथ' थाला गैला आरोना बिसोर थाला न' थाहैजोब्बाय आरो दा सेस दै जोबनो दिनै जा गिदिर देरखादों दैया देनजार दै जोबो आरोना सेस दै जोबो आरोना आरो बिथिं देखायबावनि आं नाथाय ओरै बा समान जाबाय नै दैयानो समान फैखाबाय दैया सेस दै जोबो आरोना नैबे दालाङा एसे अखा हाबावबानो लोमबायमोन आरोना दालां साजों दै बोहैबाय माने एसेयावनो ओमफ्राय नै दा बिदि जाना दं दा दाखोर फैबानो उरायलांबो हागौ आरोना बे दालाङा थिग गैया बेजोंहाय एलपि स्कुल दं आरोना एलपि स्कुल थाङो बे दालांजों माने इसे हाबावबानो थांबायमोन आरोना बे दालाङा उरायलांसिगौमोन माने साजों बोहैसिगौमोन दैया फुरा दै आरोना दिनै नै गिदिरानो गिदिरखा दिनै सान्दुङाबो दासो जा दुंनांगौ दुंबाय जिगुरा बोरो सिंबो गोजाव दुंसाला हिनजावनि चेनेल बेखौ एथ' बिदि फोरानो जोंखौ सान्दुङाव एथ' गोसा गावा नायदो लंपेन्ट गस्ला दुगैनानैसो फैलायबावदों नै मानसियानो आखायाव मा लादों संख्रि लादों संख्रि आखायाव थाव लाबोदों नै सासे फुनगोननो आथिङाव बल गावबो नायो होनबाय ओमफ्राय थौदो होनबाय आङो होनाखै माथो दैया फुरा गिदिर बिदिनो गोलोमहोजोब्बायलै बे जोंखौ मानसियानो बिथ' लेट हिनजाव बायदि ओरैनो नालाय एथ' बिदि लेट हिनजाव बायदि जोंबोसो बालाबाथि गोरान बायदि फोरानबाय थायो सान्दुङाव दालाङावसो बाव सायख्लुम गैया ओरैनो गैया माने आथिं थाव फुनबायबायनानै सेस जाबाय दैनि फिथर मा नामा गायहांहांबाय नै एसे हाहांबाय दुब्लिया मालाय सोमखोर जाहांबाय जोंहासो दाबो हाया दाबो जेबो जायाखै लोमलाबायदों नै दैयाबो बेजोंबो माथो ओरैबो हाबाय मारुनि हा फुरा दै जोबना ओरैबो
दसेनो जाबायदि हादों नयदान औ बरिया नुगोन फुरा दै बारबायसो नामा लामाखौ नाय एकथासिम हाबावबानो गैलामोन आरोना लोमसावलाजोबबायमोन गामिफ्रानो नै दालाङा खुरफ्लंबाय नैबे दालाङा गैला आरोना बे खुरफ्लंबाय लामाया बन्द रास्ता बन्द नै जाबाय बे दैया हेलनिबो फैलाबायो आरोना ओरै हाजोनिफ्राय फाथो बागान जों दायो मोनफैबाय आरोना बल खेला जायगायाव मोनफैबाय आरोना खाथिसै आरोना दसनि उनावनो नुनो मोनसिगोन आरोना गाइसमोन बल खेलानि जायगाखौहाय थ' भिडिअखौ नायलांबाय था आरोना गाइसमोन इन्टारेस्टिं मोनोबा बेनिफ्राय नुखाबाय आरोना उननि स्टेजखौ दाबो खेला जादोंना जायाखैथाय जों थांबाय थानाय आरोना दा बारस'ग्रायाथ' दै जाखासिगोन नैबेजों जानाय नंलादां जाला बैजों गिदिंदो ओरै गिदिंदो जोंना सिगांनि एक्स एनडिबिफोर सिसपेयारफोर थाग्रामोन आरो नैबेयावहाय जायगाया दा गैला आरोना न'आव थांजोब्बाय ओमफ्राय बिसोर थायोमोनबा बे जायगाया साफा जाजोबोमोन आरोना फुरा साफा दाथ' हाग्रा जोबसै आरोना नै ओमफ्राय मोनाफ्राव बुर ओंखारलाबायो खोनायोमोनलै बेवहाय बे जायगायाव डेन्जारेसनो मालाय दा न'आवहाय थांजोब्बाय आरोना संसार जाहैजोब्बाय न' फारसे गैला हाग्रा दुजोब्बाय आरोना सेस गोदो साफा जोथोन लाग्राबो गैला नालाय नैबे मेन बेवहाय नामखौ खोमोरबाय आरोना नायला सेस गेट ओमफ्राय नैबे एल पि स्कुल आरोना एल पि स्कुला नै दा एसे आपग्रेड बानायगासिनो दं openingनि गानाहाय बारा मोजां खोनानो नागिरा साउन्डआहाय दायो मोसागासिनो दं दा आं हाफ पेन्टसो गानबोदों आरोना गाइसमोन दा आं लंपेन्ट गाननायबा खाथियाव थांगौमोन ओमफ्राय दा खाथियाव थांथ'ला आं जुम खालामबाय आं आरो कपिराइटबो फैयो आरोना गाइसमोन बे मिउजिकआ बे बालाथङा देरायबाय आरोना बेलगुरिया जेननायखौ मोनसिगोन आरोना बे गिदिरफोरनि जासिगोन आरोना आन्डार 13 जोब्बाय दायो 14नि गोजौआव जालायबाय आरोना गिदिरफोरनि 14निफ्राय गोजौ 18 15 बिदि 19 20 बिदि जाजोब्बाय आरोना बेवहाय दा जासिगोन आरोना खेलाया दसे थानानै जासिगोन बे जाहैबाय खालायगाव ओमफ्राय गंगार जावख्लं आरोना गबसामाखाय माबाया गंगार जावख्लं गरसे जाबाय आरोना बेनिफ्राय खालायगाव मिजिंसो जाबाय आरोना सोसिन गरनै गरसे सोबावबाय आरो हाफ स्पिननि मोसालायबाय नै हाफ स्पिन जालायबाय नालाय
दा गरथाम जाबाय आरो ना कालाइगावना ओमफ्राय गंगार जावख्लंना 0-0 दा हाफ टिफिननि मोसागासिनो दं ओमफ्राय बेलासिबायानो फुनायाव थांसै आरो ना गासिबो दा मानसिफ्रा बारा फाइटिं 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 ओरैनो सानो ओरैनियाबो थिनना सासे ओमफ्राय बिसोरना हनै थांबाय